खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 28 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 10 कार्तिक दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना फोथायथि आरो आखा-फाखाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खामानि मावनायाव नोंथांनि रोंग'थिफोरखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय थागोन, नाथाय रागा एबा हाखु-दाखु माबा मोनसे गाज्रि खालामनो हागौ। गोसो होना थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों खमला गाब। वृषभ राशि। दिनै गलाय-गथाय सान जागोन। खामानि थिलियाव खस्थ' खालामनायनि फिथाइया गोबावै फैनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नखरनि सोद्रोमाजों दावराव-दावसि जानो हागौ। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। सासे गोजाम लोगोनिफ्राय हेफाजाब मोननायनि जाथावना दं। मोनाबिलिया गोजोनखौ लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु सानस्रिनि गेजेरजों गावनि खामानिफोराव जाफुंसार जागोन। फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। रांखान्थियारि महरै साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों गोरोबलायनानै थागोन। सावस्रिया एभारेज जागोन, नाथाय दावबायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन, नाथाय गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा धैर्य आरो सोलोजों खामानि मावनांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव एसे दबथाय। माखासे बाथ्राफोरखौ लानानै नखराव फारागथि सोमजिनो हागौ। देहाया सरासनस्रायै मोजां जागोन। लोगोफोरजों नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। साना गोजोन जागोन। मोनाबिलियाव एभारेज जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोननाया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनसे गोदान जागायनाय जानो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हागौ, नाथाय बांद्राय फोथायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै गावखौ साननानै नायनायनि सान। खामानियाव माखासे हेंथाफोर थानो हागौ, नाथाय खस्थ'नि फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा नखरनि सासे देरसिन सोद्रोमानिफ्राय बोर मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नाङै खरसाया बांनो हागौ। गावनि बिबुंथियाव संयम लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना रंजानायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन आरो गोदान बिबानफोरबो लागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन दं। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया मोजां जागोन। मुलाम्फा गोजाम लोगोनिफ्राय फैनो हागौ।
नाथाय सोमोन्दोआव बांद्राय मिजिंथिनाया नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। बृश्चिक राशि। दिनै नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि महरै साना मोजां जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब होबाय थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा गोनां फिथाइ मोननो हायो, नाथाय गोजाम दावराव-दावसि एबा गोरोन्थि बुजिलायनाया जाफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांमोननि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि मिजिं दं, नाथाय गोसोनि सायाव बिथा खालामनानै थिरांथा लानो नाङा। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै सांग्रां जानानै आवगायलांनायनि इसारा होयो। खामानियाव लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बाथ्राफोरखौ सोलोजों सामलाय। नखराव जानाय दावराव-दावसिया सुस्रांजागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मिथिस्लाबैयै बुंनाय सोदोबफोरा खहा खालामनो हागौ। गावखौ दबथायना लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला आरो ब्राउन गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंगोन। नोंथांनि हाबाथिलियाव दावगानायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि आबहावाया रंजा-बाजा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय गुबुननि बाथ्राफोरखौ बिथा खालामनानै थिरांथा लानाया खहागोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो सानबोलावरिया बांगोन। नोंथांनि हाबाथिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नाथाय गोसोआरि नारसिनथाय आरो गोसोआरि दिदोमथि गैयै थासारिनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।